एक्स एनडिएफबि दिनै गोदान पार्टि दादों दिनै बिथांमोना आसलते एनडिएफबिनि डिसिप्लिनखौ मानियाखै। देहा हिसाबै आं मोजां नाङा। सानथाम जाबाय बिसनायाव गोग्लैना थानाया। दिनैहाय मोनसे खाथिनि सासे लोगोआ बिनाव मुलिया दङमोन, बेखौ जानानै थिग मोनदों। आं एसे मोजां मोनदों, नङाब्ला बिसनायाव गोग्लैना थाबाय थागौमोन। बाथ्राया नै बेफोरबायदि, इउपिपिएलनि डिपुटि चिफ खायफाया बुंनो हागौ दे नों बिसनायावनो माब्लाबा दु थैसिगोन होननानै अफ्रिखौ। थेवबो आं बुंदों देहाया मोजां नङा देहा हिसाबै। थेवबो आं दिनै गबिन्दनि माखासे सहायजाथारि, खाबजाथावि, माने हालावबो थाङा मैयावबो थाङा बेबायदि राव बाथ्रा बुंनायखौ आं थानो हायैनि बुंथारदों। एनडिएफबिया मा रुल दंबावो? गबिन्द बसुमतारी मा डिसिप्लिन दंबावो? नोंसोरनोथ' डिसिप्लिन रुल नोंसोरनो सिफायदों। रुल डिसिप्लिनखौ सोर सिफायदों? नंगौना नङा? मानोथो दिनैहाय नों जुदि एनडिएफबिनि रुल डिसिप्लिन बेफोरखौ जुदि मानिदोंमोनबा, नोंनि आफादनि सोद्रोमाफोर, केडारफोर, नोंनि दुगैनाय दै रोगायना होग्रा जों, नोंनि ओंखाम जानाय थुरसि सुना होग्राया सोर? जों। नोंनि बिसियाबो बिदि सुना होनो मोनाखै, जों सुना होजोबदों। नोंनि न'आव फुङाव दै रोगानानै हैग्राया मोखां सुनायनिफ्राय एभ्रिथिं जों नोंसोरनि खोथाखौ मानिनानै सोलिदोंमोन। दा एनडिएफबिनि रुल डिसिप्लिन बेफोरखौ मानिनानै सोलिनो नोङो बेखौल' बुं, नोंनि गथ'फ्रा, एनडिएफबिनि गथ'फ्रा दिनै इ रिक्सा सालायनानै जानानै दं। मानो खामानि हरनो हायाखै? एनडिएफबिनि डिसिप्लिनखौ नों मानिदोंना? जायफोर मार्टियास जादोंआनोसै बे हारिनि मुङाव। बिथांमोननि मुङाव जेनेरेलि दिनैहाय मोनसे थम लुनांगौमोन। बिनि मोनसेबो खुन्थिया गायसनाखै। जाय खुन्थिया गायनानै दोनदों गबिन्द चन्द्र बसुमतारी, बेखौ नों सासे जेनेरेल सेक्रेटारि एनडिएफबिनि, नोंथाङा रुल डिसिप्लिनखौ मानिदोंना? सोलिदोंना? गबिन्द चन्द्र बसुमतारी, आं हजम खालामनो हायाखै। दिनै जायफोर एपिबि राजखान्थि गोदान दोलो दादों, बावहाय थाग्राफोरखौ नोंथाङा बुंनो फैदों ना? नोंथाङालाय बेसेबां रुल डिसिप्लिन मानिनानै सोलिग्रा मानसिमोनब्रा? नोंलाय प्रमद बर'नि रुल डिसिप्लिन बेखौ मानिनानै सोलिग्रासोमोन नोंलाय। जोंलाय सिदा सिदि बाथ्रा बुंगोन। प्रमद बर'आ जेब्ला एकर्ड खालामाखै, अदालगुरिनि मोनसे केम्पआव जों थांदों, आरडि फेक्सना सनाय केम्पआव दङ, नैबे खासिबारि केम्पआव दङ, अब्लाना गबिन्द बसुमतारी ग्रुपआ नैबे माबायाव दङमोन, मा बे दालां सामनाय जायगानि नामखौ बावबाय, बावहाय दङमोन। अब्लानि समाव बड'सा पेटला बिबो थांदों। बिनाबो देहा गैला, अबस्था गाज्रि, नामावल' एमएलए, बेबो नामावल' एमएलए, खामानि गैला। ओमफ्राय रोजाब होननाय दङमोन, बेबो थांफादोंमोन। नोंसोरनि केम्पआव गबिन्द चन्द्र बसुमतारीया माबायदि बाहायजादोंमोन? अब्लानि समाव बे अफिस रुमा एसि दङमोन। बे एसि रुमाव आंबो जिरायफानो मोनदों। जों आरडि फेक्सननिफ्राय दानसोरां दं, सोरबा दैदेनगिरिफोर दङमोन। अब्लानि समाव प्रमद बर'आ एकर्ड जाहां फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट, भर्त्सना इन'भा गारि लानानै हाबफैदों। हाबफैनानै एनडिएफबिनि प्रेसिडेन्टआ प्रमद बर' जाहैबाय। गबिन्द चन्द्र बसुमतारी सासे एनडिएफबिनि सासे प्रेसिडेन्टलाय गावनि सिटखौ हगारलायनानै होदों। सासे प्रेसिडेन्टआ, मोनसे हाथियार लानानै सोमावसारबोनाय मानसि दैदेनगिरि प्रेसिडेन्टआ, जेनेरेल सेक्रेटारि दैदेनगिरिया सादारन बे फरायसा आफादनि आफादगिरि थांनायाव दै लुना होद्लायनांगौ, जिरायनायखौ सिखारना होनांगौ, बेफोरनो रुल डिसिप्लिन मेनटेन खालामग्राया। होनबा बे समाव फरायसा आफादासो एनडिएफबि नैबे पि ग्रुपखौ बिसो सालायदोंमोन।
बिनि खोथा मथेसो सोलिजोबोमोन लाइजाम हरदोंमोन प्रमद बर'आ बे आदा गबिन्दजों जाथारलालै आदा रन्जन बिदि बुंहरग्राया सोर प्रमद बर'मोन बेफोर बाथ्राखौ बुंबा गोलाव जागोन गबिन्द चन्द्र बसुमतारिया मा बुंदों एनडिएफबिनि रुल डिसिप्लिन बेनो मानिया गबिन्द चन्द्र बसुमतारिया डिपुटि चिफ लायनो एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दा 500 थाखा हाजिरा मावनानै जायो दिन हाजिरा सेंग्राफ्रा दा बेफोरनि खोथाखौ नों साननांगौ ना साननाङामोन गबिन्द चन्द्र बसुमतारि जिहेतु एनडिएफबिनि सेंग्राफ्रा नोंखौ थैनायनिफ्राय बासायबोजोबदों हाग्रायाव नों थैनांगौ जायगायाव जोंनि सेंग्राफ्रा बासोमदों गावनि जिउखौ नागारदों जोंनि सेंग्राफ्रा दुम्बाजार हाग्रायाव बेसेबां गावख्रेब जादों केम्पनिफ्राय ओंखारबोयोबा सेकुरिटि होनानै लाबोग्राया सोरमोन जारागुरिसिम लांग्राया खासियाबारि बे बाजारखौ बारनो थाखाय बेसेबां खस्थ' नांगौमोन बेसेबां लावखारफोर बायदि जानानै थांनांगौमोन गावनि थफ्लाखौ गामसा खानानै बे बाजारखौ बारनो थाखाय बेसेबां खस्थ' लायोमोन खासिबारि बाजारखौ आरो बै संकस दैनि जारागुरि मोनहांहां खाथिनि बाजार मोनसे नोंसोरनि थाखाय जों खस्थ' मोनदों बावहाय जारागुरिसिम लांहैनांगौ बिसोरखौ बिसोरनि थालिर थफ्ला बानानै लांजोबनांगौ सनमान होदोंना जोंनिखौ बाद दोन नोंथ' दा डिपुटि चिफ जाबाय सनमान गोनां बिराद लेभेलनो माथो सनमान दं गबिन्दआलाय जेबो गैया गावखौ बिराद आफादनिफ्राय खामानि मावदों बिराद डिसिप्लिन मेनटेन खालामग्रा होननानै माथो डिसिप्लिन मेनटेन खालामदों गबिन्दआलाय गैया जेबो खालामाखै उन्दै गथ'फ्रा दिनै जोंनि एनडिएफबिनि केडारफोरा मा जादों जेब्ला हमजादों आथिं आखाइ बुख्रुब जाब्लाबो नोंसोरनि बाथ्राखौ बुङा जोंनि जाय एनडिएफबिनि मेम्बार्सफोर बिथांमोना जेब्ला आर्मिजों हमजायो आथिं उल्था खाखोदावनानै बुजादों एनडिएफबिनि केडारफोरल' नङा गामिनि रायजो राजाफोर दुम्बाजारनि मानसिफ्रा बेसेबां दुखु खस्थ' मोनदों अक्सिगुरिफोरनि मानसिफ्रा गसाइगावआव जिहेतु आं बे एरियाजों थायोमोन ओंखारबोयोमोन बे एरियाजों हिसाबै आं बेखिनि जायगाखौ आं मोनथिगौ एसेब्लाबो अक्सिगुरिनो दुम्बाजारनो रायमनानो बुख्रुबजोबजादों बेफोरनि रायजो राजाफ्रा मा हैदों नों गबिन्द बसुमतारिखौ दिनैनि दिनाव बै बे जाय बुख्रुबजानाय गामिनि मानसिफोर नायहैजानो लुबैयो खोथा फंसे बुंहैजानो लुबैयो माब्रै दं जोंनि थाखाय नोंसोर एथ'राब खस्थ' मोनबाय जों जेबो होफैनाया बेफोरबायदि बिनि अनगायै गुबुन गुबुन बाथ्रा बुंहैजानो लुबैयो मानो थाङा मानो नुजाहैया लाजिदों जेबो होफैनो हायाखै नोंसोर गबिन्द बसुमतारि मोना स्टेटनि बाथ्रा रायलायदोंमोन गबिन्द चन्द्र बसुमतारिया बोरो माथो रिजननि काउन्सिलनिबो देरसिन नङा माथो रिजनखौ लायनो बिराद गिदिर होनना बुंदोंमोन बेसेबांथो गिदिर रिजनालाय स्टेटनिजों समाननो प्रमद बर'आबो बुंलायथिदोंमोन जोंनि रिजनानो बिराद गिदिरखा नर्थ इस्ट होना होनबा 7था स्टेटजोंसो मोनसे रिजन जोंना बर'लेण्डआ बर'फ्रा सेंगेलेनो जोंहा रिजन मोनदों रिजन सोदोबा हमस'हायि गिदिर बिराद गिदिर मानोथो बारायनो हायाखै मानोथो दिनै नेसनेल पार्कखौ खालामजोबना लानो हायाखै मानोथो दिनै एकर्डनि दफाफ्राव थानायफोर माखासे कलेजफोरनो माबा माबि बानायनो मानोथो बानायनो हायाखै खोन्थादो गबिन्द चन्द्र बसुमतारि सोरबाया दिनै एनडिएफबिनि जायफोर गोदान आफादजों थाफानाय सोद्रोमाफोर बिथांमोनखौनो रुल डिसिप्लिन मानियै नोंलाय बेसेबांथो डिसिप्लिन मेनटेन खालामग्रा नोंलाय बेसेबांथो रुल मानिग्रा थांखु जानो नाङा होनना बुंबा जोंनि सेंग्राफोरा जायालाफानो थाबोदों नोंसोरसो दै लोंग्राया नोंसोरनो गबिन्द बसुमतारि मोनानो बुंनो फैदों गोलाव बाथ्रा बुंबाय देहाबो गाज्रि देहाया बिराद गाज्रि गुजुबायबो थादों गोलाव खोथा बुंनो थांला बावहाय जुदि बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि